Hello guys, nơi खान्थाल जानो नागिरदों जों खान्थाल गोमोन. जागोन ना जाया गुगन? जागोन. खान्थाल जानो गोथाव मोनो ना मोना? मोनो. दे सोरानो खोन्थालाय? नामा मा नाम? खोन्था नामखौ. बियो मोसौ आदार. देलाय खान्थाला सोरानो खोन्थालाय? थानाङो. दलद जिराय नोंनो दा होगोन. बेखौ जाना नायदो, बेखौ जाना नायदो. दे माबायदि जादों खोन्था. गोदै. सोरबा जानोबा होनलाय? सोरबा जानोबा? लोगोफोर. थाव गोथां फोनना होनांगौमोन गथ'नाव आथा नांगोन. फोनबाय? फोनबाय? ए. सोर एरख'गोन ओमफ्राय? एरख'दोब्रा. थास' बिलाइ नांगौमोन. गैया थास' बिलाइया. हुगारनो बेजोंनो. हेपि आमथिसुवा होनलायलायदोब्रा बयनिसिमबो. खान्थाल जानो नागिरदों लोगोफोर खान्थाल. ओरैयो लाया हगारद'. नै हगन गाइस होननाया मा होननाय जायो? गाइस मा होनो? नों बेखौ जानाङाब्रा, नों बे गाव बोखा खान्दाखौ जा, बेखौ दांहरनाङा. आं सोबासैहाय जाखादो, बेखौ जाखादो, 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 जादो बे नों दांनायखौ जादो. ओमफ्राय बेयाव दोननायखौ जानाङा दै. बै बेनिफ्रायनो बोखा जाबानो जागोन माबा बिदि एरख'नानै. ओइ बार होदो होमबालाय जोबखा जादो. बोखानानै नै गोदैमार. जादो बोखालाबाय. सोर सोर मोनजाखो खान्थाल गोमोन? गोथाव. बेखौ आइनो एक्सट्रा दोननां. Menu. Mẹ. बैथिं हर बैथिं. Mẹ Mẹ. गोथांबो दङ नो. गगन आइखौ जाहर नै गगन बोखानाया साला. जानो हाया बे बेगरखौ. गोथां दङ. मोनसेल' जानोसै जाला. Bibit kandalku kapan bos? Sagun. Hanan don don.